नै मा जादों इहाय मा ओइ नङा र' मा इयो जेन'बा नोंसोर मा जेन'बा र' नोंसोर जेन'बा मा जेन'बा बहाय मा खालामदों नोंसोर जेन'बा नोंबो खम नङा दे मा खम नङा बेलाय मा खम नङा नोंलाय खम मोजां भिडिअ बानाया नामा नोङो मा खम नङा बेलाय माबादि बेलाय बिदि नङा हेल' लोगोफोर नोंथांमोननिसिम मोनसे आपडेट भिडिअ लानानै फैलायबाय नोंथांमोनाथ' अलरेडि टाइटेल थाम्बनेल आरो इन्ट्र नायनानै मिन्थिखाबाय आं सोरनि सायाव आपडेट लानानै फैदों नोंथांमोना बयबो सिनायखायो बर'निनो मुंदांखा फेसबुक क्रिएटर आरोना नोंथांमोना बयबो फेसबुकाव नुबायबो थाखायो आरो मुलि फाननायबो नोंथांमोना नुबाय थाखायो आरोना बेखौ हमनानै मोनदों आरोना मोनसे हटेलाव रेस्टुरेन्टाव नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय फुल नायलांबा मोजाङै मिन्थिनानै मोनगोन मा दायनि थाखाय बिसोरो बेफोरबायदि हमजादों नोंथांमोनाथ' सिनायखायो बर'निनो मुंदांखा फेसबुक क्रिएटर सनु खेफ्राय ना सानु खेफ्राय आरो नोंथांमोनाथ' रनजितखौथ' नोंथांमोना बयबो सिनायखायो रनजितआबो फेसबुक क्रिएटर बेबो फेसबुक क्रिएटर नोंथांमोनाथ' सिनायखायो नोंथांमोनाथ' भिडिअखौ फुल नायाबा बुजिनाय नङा बेखायनो नोंथांमोना भिडिअखौ फुल नायलां मा दायनि थाखाय बिसोर सनु खेफ्रायजों आरो रनजितजों हमजादों नोंथांमोना भिडिअखौ फुल नायलांबानो जाहैबाय नोंथांमोना भिडिअखौ फुल नायनानै लाग्रो फार्स्टआवनो नैबे भिडिअखौ नायग्रोनानै ला बेनिफ्राय लास्टआव बुंलांगासिनो दं नोंथांमोना नायग्रोना लाग्रो नै मा जादों इहाय मा ओइ नङा र' मा इयो जेन'बा नोंसोर मा जेन'बा र' नोंसोर जेन'बा मा जेन'बा बहाय मा खालामदों नोंसोर जेन'बा रनजित नामा इयो रनजित नोंसोरखौ जोंनो खोन्थाहरदो खिन्थु नों मा रनजित दा नोङो बै फेसबुकाव नुबाय थाग्रा रनजित दा नों रनजित दा र' जेबो नङा र' नों मा रनजित दा हा नोंसोरखौ जोङो खोनाबाय बेवहाय फैदों होननानै जों मोनथिदों खिन्थु मा नोंसोर मा साहा लोंसो जिरायदोंमोन मा साहा लोंनो बेलाय साहा लोंनायाव बे फाग्लाया बे केबिनाव थायो नामा बे मोनसे केबिन नै जोंहा नै ओरैजाय खेबगासिनो दं दे नै गासिबो खेबगासिनो दङ जोंखौ खोन्थाहरदों खिन्थु आं बेखौ रनजित होननानै सिनायाखैमोन मानसि दा नोंथांमोना नायनो हासिगोन नै बे जाहैबाय माने रनजित जाहैदों बे रनजितनो बबेनि बे मानसिया बिजनिनि ओमफ्राय नै बेलाय बबेनि बेलाय सासेयालाय हिनजावसोर मा जाबाय जिखुनु जाया र' आं देखायगासिनो दङ आङो लाबाय थागोन र' नोंबो खम नङा दे मा खम नङा बेलाय मा खम नङा नोंलाय खम मोजां भिडिअ बानाया नामा नोङो मा खम नङा बेलाय माबादि बेलाय बिदि नङा जेबो नाङा र' दाथ' नोंथांमोना भिडिअखौ नायनानै नुखाबाय मानि थाखाय हमजादों दा बुंनाय मथे दा क्लियारिफिकेसन होफैफिनबाय आरोना सानु खेफ्राया दा बुंनाय मथे बिसोरो मैदोमखौ फ्रेंक खालामनाय बा गावसोरो मोनसे रिल्स बानायदोंमोन आरोना सानु खेफ्राय आरो रनजितजों नोंथांमोना भिडिअखौ फुल नायनानै ला फुल नायबा मिथिनानै मोनगोन र' माने क्लियारिफिकेसन होफैफिनदों आरोना सानु खेफ्राया दा बे भिडिअ बानायनायनि सायावनो बे भिडिअ बानायनाया जाहैदोंमोन माने मैदोमखौ फ्रेंक बानायनाय बायदियै आरो गावसोरो मोनसे रिल्स बानायदोंमोन आरोना बे रिल्स बानायनायाव बेफोरबायदि हमजानो गोनां जादों आरोना जिखुनु नोंथांमोना भिडिअखौ फुल नायनानै लाग्रो दा नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनोबो गोसो जादोंबा जुदि बिसोरनि बे सानु खेफ्राय आरो रनजितजों भिडिअ बानायनायखौ नोंथांमोना हाजासे कमेन्ट खालामनानै होलाय बिसोरनि भिडिअ बानायनायखौ नुनोबो हागौ आरोना माने बे रिल्स भिडिअखौ माबायदि रिल्स भिडिअमोन बियो नोंथांमोना भिडिअखौ बिदिब्ला नायग्रोनानै लाग्रो सानु खेफ्राया मा बुंफैदों माने बे हमजानायनि सायाव क्लियारिफिकेसन भिडिअ नोंथांमोना नायनानै लाग्रोबानो जाबाय लोगोफोर दा हरनि 2टा जासिगोन आरोना ओमफ्राय मैदोमजों माने मैदोमा बिदिनो कन्टेन्ट लाबोबाय थायो नालाय मानसिखौ हमनाय सोरखौबा हमनाय बिदि भिडिअ लाबोयो नालाय थ' जोंनि भैरबकुन्द'आवहाय बिथाङा फैदोंमोन बेयावहायनो जोङोथ' माने कमिटि हिसाबैसो लाबोदोंमोन बे कन्टेन्टखौहाय दा माखासे मानसिफोराहाय माने आरो मैदोमाबो मैखोम ना मैदोमथाय आंबो मिथिला लांला भिडिअखौहाय एगारना होबाय आरोना दा मा होनो जोंना प्रेंक भिडिअखौनोहाय ओरैबायदि अरिजिनेल भिडिअ बानायनानै एगारबाय जोंना गासिबो लोगोफोरनियाव भिडिअ दंजोबखायो आरोना लोगोफोर सोरबाफोर जुदि बेकग्राउन्डआवहाय लानाय भिडिअफोरखौ नायनो लुगैयोब्ला नुनो मोनगोन बिथांमोना माने सिरियास साननो नाङा आरोना माने जोंना मैखोम ना मैदोम बे आदायाथ' माने बेफोरबायदिनो भिडिअ लाबोबाय थायो नालाय बेनि सायावनो जोंबो जेनेबा बेखौ दिनैसो लोगो मोनबाय नालाय माखासे लोगोफोरा होनबाय दे नोंसोरखौहाय जोंना बे फंबायखौ रनजित फंबायजोंहाय आंखौहाय बिदि भिडिअ बानायनो होनायखाय स' जों बानायदोंमोन ओंखायनो एगारदोंमोन आरोना थ' लोगोफोर नोंथांमोना सिरियास जानो नाङा बेबायदि नङा जेबो बेबायदि नङा आरो जायफोराहाय गाज्रि कमेन्ट खालामदों माखासे नोंथांमोनाहाय बिदि सानो नाङा माने जोंहा जास्ट एन्टारटेन खालामनो थाखायसोहाय कमेडि टाइपहाय
लाबोदोंमोन सिरियास एक्टिंआ बिराद पारफेक्ट एक्टिं जाखायो आरोना जोंनिया एक्टिंआव जेबो कमप्लेन गैया माखासे आरो नोंथांमोना बेकग्राउन्डआवहाय जिखिनि मानसिफोराहाय जोंनि सायावहाय भिडिअ बानायदों नोंथांमोना बेफोरखौबो नुजोबनो हागोन माखासे मानसि दङ जोंना बिथां मैदोम फंबाय मैदोम आदायाबोहाय बिथाङाबो गाबोन बुंगोन आरोना आं हरनि 2टा जासिगोन होमबाबो आं दा बानायबाय आरोना बे भिडिअखौहाय माखासे कमेन्टफोरखौहाय लानानैहाय माखासे कनफिउसन जागासिनो दं आरो माखासे मानसियाहाय भिडिअ हगारदों लानानैहाय थ' माखासे माबाखौ बुजिनानैहाय नोंथांमोना मा जास्ट जोङो एक्टिं बानायदोंमोन बेयाव भिडिअ लालाबायदों आरोना ओमफ्राय जोंना मैदोम आदायाबोहाय लादों आरोमोन बेवहाय गारनोबो होबाय बिथाङा दा जोंखौ ओरैबायदि सानदों गाज्रि सानथारदों आरोना दा लोगोफोर जेबो नङा दे लोगोफोरनि आंना हौवायाबो नायदो हौवायाबो दंखायोमोन आरोना जोंना माखासे लोगोफोर दंखाजोबो गासिबो